खुलुमबाय आङो सिबिरानि ब्रह्म एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबावहाय बरायनानै लाबाय जाय बिथांमोना सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनो बिथांमोना आंनि बे एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मानो होननानै बुङोबा बे चेनेलनि गेजेरजोंनो जोङो सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावो राजखान्थि समाजखान्थि आरो गुबुन आयदानि सायाव जोङो बे चेनेलनि गेजेरजों थार खौरांखौ फोसावो नोंथाङा जुदि खौरां नायनो मोजां मोनोबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन मिस इउनिभार्स आसाम 2026 बिमुंखौ तामुलपुरनि पिंकी बसुमतारी बिथाङा देरहासार जानो हाबाय फोरमायथिनो गोनांथि आर'नाइ एन्टारटेइनमेन्ट क'अपारेटिभ ससाइटि लिमिटेड एन्ड आर्ट एन्ड मशन डान्स स्टुडिअ एन्ड ससाइटिनि बानजायनायाव मिस इउनिभार्स आसाम एन्ड मिस टीन आसाम 2026 खौ खुंफुंदोंमोन आरो बेनि ग्रेन्ड फिनालिया मैयानि सानाव जानानै थांबाय धालिगावनि RCCC नि नब्लाङाव मैयानि सानाव ग्रेन्ड फिनालिया जानानै थांबाय जेराव मिस इन्डिया इउनिभार्स 2025 बिमुंखौ देरहासारनो हानाय मनिका विश्वकर्मा बिथाङाबो नुजाथिफैदोंमोन जेराव मिस इउनिभार्स आसाम 2026 बिमुंखौ तामुलपुरनि पिंकी बसुमतारी बिथाङा देरहासार जानो हाबाय आरो बिथाङा मिस इउनिभार्स इन्डियायावबो बाहागो लागोन जाय जुलाइ दानाव खुंजागोन बिथांजों लोगोसे मिस टीन आसामखौ गायत्री ब्रह्म बिथाङा देरहासार जानो हाबाय बिथाङा अदालगुरिनि बिथाङाबो मिस टीन इन्डियायाव बाहागो लागोन फैगौ अक्ट'बर दानाव बिथाङा बाहागो लागोन रंजालि बैसागुनि रंजाफुबाय थानाय समावनो आसामनि दाब जायगायाव बुथारनाय जाथाय बबेयावबा फिसाजोआ बिमाखौ बुथारदों बबेयावबा बिदाया फंबायखौ बुथारदों बबेयावबा फिसाया बिसिखौ आरो बबेयावबा जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथाय बेबायदिनो आसामनि दाब दाब बुथारनाय जाथाय बेनि मादाव कार्बि आंलंआव फिसाजोआनो गावनि असे बिमानि गोदोनाखौ हास'नानै बुथारनाय जाथाय जादों सोनाब कार्बि आंलंनि देरामुखुरनि लालं गामियाव बे गिख्रंथाव बुथारनाया जानो मोन्दों फुजा मालंआ गावनि असे बिमानि गोदोनाखौनो हास'नानै बुथारदों बिफाया फोरमायथिनाय बायदिब्ला फिसाजोआ गिबियाव बिफानि सायाव गोबौ सिखाजों गाग्लोबदोंमोन बेनि उनाव थोंजोङै बिमानिसिम थांनानै बिमाखौ खेबसेयैनो गोदोना हास'नानै बुथारदों जायखौ बिनानावा होबथानो फैदोंमोन बेयाव बिनानावनि सायावबो गोबौ हाथारजों गाग्लोबदों होननानै फोरमायथिदों जायनि जाहोनाव बिमाया जिउ खोमानांनायजों लोगोसे बे समाव बिफा आरो उन्दै बिनानावाबो जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिफाया फोरमायथिबावनाय बायदिब्ला फिसाजो फुजा मालंनाव बार गाज्रि नांदोंमोन सिगांनिफ्रायनो बायदिसिना खालामबोदोंमोन नाथाय बेबायदि मानसि बुथारनायसिम सौफैगोन बेखौ सानाखैमोन होननानै फोरमायथियो आरो जाथाय जानाय सानखालिबो सिखा लानानै थोंजोङै न'आव हाबफैनानै बेबायदि गाग्लोबफैदों होननानै फोरमायथियो बुथारखांनायनि उनाव बिमानि जनाय खर'खौ लानानै बबेयावबा थाखुमाहैदोंमोन उनाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा नागिरहैनायाव खर'जों लोगोसे फुजा होग्रा माखासे मुवा बेसादफोरखौ मोननो हादों नाथाय बुथारग्रा फुजा मालंखौ मोननो हानाय जायाखै होननानै फोरमायथिदों थिग बेबायदिनो दिग्बैयावबो बिदाया फंबायखौ बुथारनाय जाथाय बिदानि गाग्लोबनायाव जिउ खोमानो गोनां जाबाय फंबाय बिजु गहाया बिदानि मुङा प्रणब गहाय माखासे खोथाखौ लानानै सानैनि गेजेराव दान्थे बिदान्थे जानायनि उनावनो बिदाया फंबायखौ खास्रि बिस्रि बुथारदों दा पुलिसा दायनिगिरि बिदाखौ हमबाय थिग बेबायदिनो दिपुआवबो रुबि कौर मुंनि आइजोनि जिउ खहा फिसायानो बुथारदों जानो हागौ होननानै सन्देह खालामदों न'खरनिफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफ्रा मानो होननानै बुङोबा फिसाया बिसिखौ गोलाव समनिफ्रायनो हाराखास्ति खालामबोदोंमोन जायनि थाखाय फिसायानो बुथारदों जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों सनारिनि काकति बारियावबो गिख्रंथाव जाथाय मोनसे न'आव हाबाफारियाव जानाय लोंनाय जानानै फोथारजों गावनि न' फारसे फैफिनबाय थानाय सासे सिख्लाखौ सिनाय मोनै दुथाङा हमनानै लांनानै जिनाहारि खालामहैदों बेनि उनाव बुथारदों बेबायदिनो रायजोनि दाब जायगायाव बुथारनाय जाथाय जादों नैबे साननैसो जायखिजाया सन्देह खालामनानै सोरखौबा गाज्रि बुग्लिनाय बा बुथारनायनिफ्राय नोंथांमोनहाबो सांग्रां जा नङाब्ला नोंथांमोनहाबो आयेन बायदियै गेदेर साजाखौ गावनि खर'आव रुजुनानै लानो गोनां जागोन 8 बोसोर सिगां अभिजित नाथ आरो नीलोत्पल दास मुंनि सुबुंखौ सन्देह खालामनानै खास्रि बिस्रि बुथारनाय जाथाय जादोंमोन बे जाथायनि दायनिगिरिफोरखौ थांनाय माखासे सान सिगां फोसावदोंमोन दा दायनिगिरिफोरनि सायाव साजाखौबो फोसावनानै होबाय जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजाजों लोगोसे 20,000 रां जुरिमाना फोनांबाय आरो बे 20,000 रांखौ होआब्ला आरोबाव 6 दान जोबथेसालियाव थाबावनो नांगोन जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावजानायफोरनि मुङा फारियै बिश्वराम सोरगियारि पान्टिं बसुमतारी आलाफास टिमुं इनसेन्ट इंटी रायखम टिमुं रत्नेश्वर तेरं फुकन लेखत एन्स टिमुं फ्रेस टिमुं रूपसिंह ख्र धनु मेस बाबु सिंह ख्र विक्रम धनसे सिखारी रंफी बाबु रंफी बारिश रंफी अंडा मेस विद्या सिंह रंफी
मेनसिं क्र आरो दिपज्योति बसुमतारी गासै सा 20खौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावबाय बिजिरसालिया। बारहुंखानि सिमब्रेनायजों गंसे नखरा सिलिंखार जानो गोनां जादोंमोन। खेबसेयैनो गंब्रै न'आ बारहुंखाजों बुख्रेब जाजोबनानै गासैबो थेर-बेथेर जानो गोनां जादोंमोन। दा बे न'आव अनसुंथाइ होदों बिटिसि सोरखारनिफ्राय। ओनसोलनि इएम मुनमुन ब्रह्मनि बिथोन बायदि लाइमोन बिपिएफनि लोगो आफादगिरि प्रहलाद ब्रह्म बिथांमोननि मोनसे हानजाया थांनानै अनसुंथाइखौ हैदों। क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि बेसरखना माथियादल गामियाव थांनाय 21 एप्रिलाव बारहुंखाजों सिलिंखार जानो गोनां जादोंमोन गंसे बर' नखरा। गासै गंब्रै न'आनो बारहुंखाजों थेर-बेथेर जानो गोनां जादोंमोन। बिफां-लाइफां बायसिननायनि जाहोनाव आरो गोबारै फैनाय बारहुंखाया थिं न' बांखौ बिरखारनायनि जाहोनाव गासै गंब्रै न'आबो थेर-बेथेर जानो गोनां जादोंमोन। जायनि थाखाय बिथांमोनहा गाननो जोमनो थाखाय सि गैयै जादोंमोन, जानो लोंनो थाखाय बासन-पत्रजों लोगोसे जानाय आदारनि आंखाल जादोंमोन, थानो थाखाय न' गैयै जादोंमोन। बेखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायथिदोंमोन। नखरनि सोद्रोमाफ्रा आरो बिटिसि सोरखारनिफ्राय अनसुंथाइ मोननो हास्थायनायखौ फोरमायथिदोंमोन। बे लेखायै ओनसोलनि इएम मुनमुन ब्रह्मनि बिथोन बायदियै बिपिएफ दोलोनिफ्राय नुजाथि हैदों आरो बिथांमोनहा थिं, त्रिपाल, जानाय लोंनाय, रेशनजों लोगोसे गाननाय जोमनाय, बासन-बर्तन बायदि अनसुंथाइ हैदों। फारसेथिं नांगौ बायदि बिजाबफ्रा फरायसालियाव दासिमबो सौफैयाखै। बेराफारसेथिं फ्रि टेक्सटबुकनि मुङाव फोरोंगिरिया फरायसाफोरनिफ्राय 500 रां बिनायनि अजद, जायखौ लानानै दुंहाव थासारिबो जादों फरायसालियाव। चिरां जिल्लानि नांगलभाङा नवोदय हाइ स्कुलाव दुंहाव थासारि। फरायसा फरायसुलिनि सिगाङावनो फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिखौ ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे गथ'साफोरनि बिमा-बिफाया गाज्रि बुग्लियो। गस्ला बिसिनानै गाज्रि बुग्लिनायजों लोगोसे सेन्देल, जुथा बायदिजोंबो गाहाय फोरोंगिरिखौ गाज्रि बुग्लियो। फ्रि टेक्सटबुकनि मुङाव 500 रां फोरोंगिरिया बिदों होननानै अजद होयो ओनसोलनि रायजो-राजाफ्रा। उनाव माखासे बुजिनाय सुबुङा रायजो-राजानि आखाइनिफ्राय गाहाय फोरोंगिरिखौ रैखा खालामनानै लानानै थाङो। बेबायदिनो मोनसे दुंहाव थासारि सोमजियो चिरां जिल्लानि नांगलभाङा नवोदय हाइ स्कुलाव। जायगा जायगा दासिमबो रंजालि बैसागु फोरबोनि हाबाफारि आरो बिहुनि हाबाफारिफ्रा बा प्रग्रामफोरा जागासिनो दङ। नाथाय दुखुनांथाव बे प्रग्रामाव बाहागो लानो थांनायावनो सासे मोसाखावरिया लामायाव जिउ खोमानो गोनां जादों आरो बिथांजों लोगोसे बिथांमोननि हान्जानिनो मोसाखावरि आरो दामग्रा-देग्रा हान्जानि गासै 60आ जोखोम जानो गोनां जादों। अदालगुरि र'डआव थानाय नावकाटा ओनसोलाव जानो मोन्दों बे दुखुनांथाव जाथाया। नलबारिनि भास्कर ज्योति बिहु हासरी टीमआ मोनसे बिहु प्रग्रामाव बाहागो लानो थांदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बे समावनो मोखांजों मोखां जानाय ट्रेलार गारिजों सौग्रावलायदों। जायनि जाहोनाव बिहु मोसाग्रा निसामणि हालैया जिउ खोमानो गोनां जादों आरो बिथांजों लोगोसे बिथांमोननि हान्जानिनो मोसाखावरि आरो दामग्रा-देग्रा हान्जा गासै 60आ गाज्रि जोखोम जानो गोनां जादों। मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलनिफ्राय नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव दासान्दि एचएस फार्स्ट इयारनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाया जागासिनो दङ। स्ट्रीम हिसाबै आर्टस थागोन। गोजौ सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोरनि गेजेरजों फोरोंथाइ होनायनि राहा दङ। मिडियाम हिसाबै बर' आरो इंराजि जागोन। 12 एप्रिलनिफ्रायनो मुं थिसननाया जागासिनो दङ। उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरमेन्टेल फिल्ड स्टाडि बेफोरखौ लानो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलदा-आलदायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनायनिबो खाबु दङ। बेनिख्रुइबो आरो मोनसे गोजोनथाव खौरांसिनबावा जाहैबाय जायफोर फरायसाफोरा 75% बा 75% बा बिनि बांसिन लानानै उथ्रिसार जानो हादों बिथांमोन 7 फरायसाफोरनि थाखाय फरायनायजों लोगोसे जानाय थानायखौबो बेसेन नाङै खालामनानै होनाय जादों। बेनिखायनो जायफोर फरायसाफ्रा गोसो गुदुं बिथांमोनहा क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव मुं थिसननो हागोन। कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9101488399। बे जानबुं नाम्बाराव नोंथांमोनहा फोनांजाबनानै मोजाङैनो सावरायनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। उननि समाव आरोबाव जों बेबायदिनो लोगो मोनफिनबावगोन।